लोगोफोर नै जों फुटबल गेलेनाय नायनो ओंखारबाय हिन्जावसाफोरनि गेम जागासिनो दङ नै लाजिलायदों अनसु माइनावा इउटुबारसो इबो थांगासिनो दं थाबायनानै बिराद इन्टारेस्ट जागोन मानो होनोबा जोंना दिनै बल खेला टेंटेनेन हिन्जावसाफोरनिसो लोगोफोर हिन्जावसाफोरनि हौवासाफोरनिबा जों नाया दै गावस्रालायनोबो हागौ सोरबा सोरबा बाप बल खेलनायग्राफोरा लारि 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 मोना मोना जाथारबाय थांगासिनो दङ आगोल जब खामायनो हाथारलानो मटिद्रायनानै नै आगोल जोंनाबो इउटुब चेनेल दङ अनसु बर' ना अनसु बर' साबसक्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार खालाम आगोलनि चेनेलखौबो सापर्ट खालामना हो हेल्प खालामना हो आगोलखौबो आयु जि मानसि जाखादों नै जारौ मोनाबो फैदों जेनागरफोरा नै नायनो फैग्राफोरा सिदारानि फैदोंबा मालानिफ्राय फैबाय थानाय सानथाम जाबाय ए नै बाबाया माथो नै जोङो फुटबल गेलेनाय नायनो फैदों दिनैसो लोगो मोनलायबाय बिराद गोबाव उनाव न' खाथिबाबो जोङो बारा बेरायलाना दाना देरबायबो नालाय सिगांसो जि संगालि बांगालि बेरायसोयोमोन बेरायला सिख्ला देरजोब्बाय नालाय नै जोंना हाबा जाबाय उन्दैनि जों साब्रैबो लोगो आरो दिनैसो ज' लोगो मोनलायबाय फुटबलावसो ना नोंथांनो आरो नायनो एसे रोखोमनि जानांगौ थाइगौ सेल नोंथांमोना गोसोमा थांगोन नायनो थाइगौ सेल बे दुलियाजाननि नैबे डिब्रुगड़नि नैबे हिरा बर' होनो लोगोफोर सिमेन्ट सापरिनि नैबे खानाय गुसुंनि खाथियाव थानाया सेकेन्डआव थानाया नै लोगोफोर सुबारानि मेदामखौ बरायबाय नैबे डिब्रुगड़नि लोगोफोर नैबे टिमा दुलियाजाननि लोगोफोर नायदो Start खालामबाय गेमखौ नै दुलियाजाननिया मोनगासिनो दं डिब्रुगड़नि लाना खारबाय डिब्रुगड़नि दुलियाजाननि होबाय नै बड'सा फैबावदोंसो जोमैरानि हाय जोमैरानि हाबथारसिगौमोन माबाया डिब्रुगड़निया सोथारसिगौमोन गरसे होबाय
11 number boleh rakam ini. Sekarang khabar lagi. Kamera game boleh tadi. Saya perlu kayak. Lagi Hindu siapa kuat ini video? Ini 11 number kona siapa over smart dikhai. Doriye theke bolte na pai. Besi style ha. Wai boleh jadi muncul saja boleh. Macam mana ini? Udah hai kayaknya. Susundu. Ayu. Ah, siapa sahabat? Siapa siapa ini kira ya? Ayah, siapa? Jadi kapur kayak mana? Kau dengar na? Ayo. Ini sang ini. Ini apa? Ini apa? Deh, mana? Sang apa? Kau kau ini. Kau pulang. Ini, tok lakla. Mana na ya? Dengan lawan gitu ayo. Kembang. Bunuh. Nih, sekolah itu. Sandung adung kang nabai dan abasi kesal. Mulai gerak-gerak. Ayo sampai di sini ya. Tangsida? Tangsida. Si, kita baca kau nak masuk mana? Ayo, ini pasti dah. Nisa sebai legapur Dibrugarhnia gorse sebai dulia jangkau. Ayo pun siapa dah? Nei, hai. Nei, tang nisai. Giding latar saja malah. Gue makan dengan. Papa. Jumlah mana?
Babre, ayo, kalah gila pun sasa. Ayo.